खुलुमबाय स्टुडिअ'आव अंकिरिकां ब्रह्म बाक्सानि दक्षिण बिजनी फरायसालिमायाव खुंगा गुथि फ्रेशमेन ससियेल डे हाबाफारि खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सालबारि मुकुमानि सिङाव थानाय आनन्द बाजाराव थानाय दक्षिण बिजनी फरायसालिमायाव गुथि फ्रेशमेन ससियेल डे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंदों आरो बे गुथि फ्रेशमेन ससियेल डे हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै 1 नं क'क्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारिया बाहागो लायो। लोगोसे थांखि जानाय बुंथिगिरि महरै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, 2 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मोसाहारि, TCLCC मासिगिरि बिनोद मोसाहारि आरो ओनसोलनि दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। आरो फरायसालिमानि गोरायुं अमृत बर'नि मेल सामलायनायाव गुथि फ्रेशमेन ससियेल डे हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो थांखांनाय जिखिनि सम बे समा रोमै रोमै जाखांफैफिननाय मोनदों। मानोना थांनाय गोलाव समा दुलाराय बर' फरायसा आफादजों थानानै खामानि मावबोदोंमोन आरो बेयाव फरायसाफोरखौ लानानै गुबैयै जों खामानि मावबोदोंमोन। स्कुल, कलेज, इउनिभारसिटि बेफोराव थांनानै फरायसाफोरजों लोगो हमनाय, जेंनाखौ सावरायनाय, सोलोंथाइखौ बोरैहाय मोजां लाबोनो हायो बेनि बागै सावरायदोंमोन। दिनैहाय दक्षिण बिजनी बे डिग्री कलेजाव फैनानै आङो बै खोथाफोरखौ गोसोखांफिनदों। दिनैहाय गोदानफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि एबा फ्रेशमेन ससियेल डे बे सानाव आङो फरायसाफोरजों लोगो मोननानै मोनसे नस्टालजिक मोनसे थासारि मोननाय मोनदों। बेयो भेन्सार दासिमबो गभर्नमेन्ट जायाखै, प्रभिन्सियेलाइज जायाखै, गोबां जेंनाजों बिथांमोनहा जुजिनानै दङ। दा बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बे दफाजों थांनाय बोसोराव माखासे कलेजफोरखौ बारहोनाय जाबाय, किन्तु बे दिनै थालांनानै दं। दिनैहाय सरकाराबो निसय नाजाबाय थादों। दा बेजों बे कलेजखौ बारहोनो हायोबा जितु नैबाव बे दक्षिण बिजनी हालाम बा आनन्द बाजार हालामाव बेबायदि गोजौ सोलोंथाइनि फसंथान जोबोद गोनां जाथारदों। दा जितु बेयाव 400नि बारा फरायसाफ्रा बेयाव फरायनानै दङ। दा बेनिफ्रायनो जों बुजिनो हायो जे नैबे ओनसोलाव गोजौ सोलोंथाइनि मोनसे फसंथान बियो निस्सय गोनांथि दंथारो आरो बे निट बेसआव 6.3 नि गेजेरजों लांनो हायोब्ला जोबोद आङो गोजोननाय मोनगोन। आंबो खावलायगोन सरकारखौ जे बेखौ बोरैहाय इयुनाव थाबैनो बोरै सरकारिकरन खालामनो हायो बेखौ नाजानाय जागोन। भेन्सार कलेज हिसाबै बेहा गावनो गाव नाजानांगौ जायो जेरावबो गासैबो भेन्सार कलेज बा स्कुलफ्रानो। खिन्थु दिनैहाय आं नुदों लासै लासै इनफ्रास्ट्राक्चारफ्रा जाबोबाय थादों। दा बेखायनो आङो एमपि फान्डनिफ्राय नैबे जिथु बाउन्डारिनि दरखार जाथारदों जोबोरैनो, बे बाउन्डारिखौ बानायनो थाखाय एसे रां हरनो थाखाय आं सिन्था खालामदों। दा बेजों जिखिनि हायो निस्सय मावनानै लाथोंसै आरो बेबायदि इयुनफ्रावबो हेफाजाब होलांनो हायोबा आं गावखौनो गोजोननाय मोनगोन। 6.3 आव प्रभिन्सियेलाइज जानायनि आखा दं होनना फोरमायगोन नामा? गोदानै मोनसे प्रसेस सोलिबाय थादों, खिन्थु कलेज हिसाबै नंथ'आ। दा सेनियर सेकेन्डारि एबा हायार सेकेन्डारि, हाइ स्कुल बे फरायसालिफोरखौ माखासे आसाम सरकारा जिथु खोथा होदों आरो बेबायदि बे प्रसेसा सोलिबाय थादों। नै बिथांमोनहाबो डकुमेन्ट साबमिट खालामदों, जुदि बे बोरैबाय फैयोबा मोजां। ओंखायनो आं सानो आसाम सरकारा जितु 17-18 नि जिखिनि आयेन, बे आयेनजों 2020 माखासे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय, कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय। खिन्थु बे एक्जिस्टिं एक्टनि गेजेरजों दा मोनसेबो इन्सटिटिउसन बारहोनो हाया, क्राइटेरिया मिलाया। दा आं आसा खालामगोन जे आसाम सरकारा गोदानै आयेनखौ सोदांगोन आरो जेब्लानो आयेनखौ सोदांगोन अब्लानो निस्सय नैबे कलेजफ्राबो सरकारि जानायनि मोनसे लामा बे निस्सय गेवगोन आरो बे थाबैनो जाथों आं बेखौ मिजिं खालामो। दिनै
दक्षिण बिजनि डिग्री कलेजाव गुथि फ्रेसार्स डे बिथांमोना सेलेब्रेट खालायदों आरो बे जि डिग्री कलेज बे दक्षिण बिजनि डिग्री कलेजाव दिनै गोबां फरायसाया बेवहाय डिग्री फरायनो बिथांमोना 180 फरायसाया दिनै फार्स्ट सेमिस्टाराव मुं थिसननायखौ जोङो गोजोननाय मोन्दों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गासै फरायसाफोरखौ नोंथांमोननि गेजेरजों जों बरायो आरो गुबैयै बेवहाय जेसेबां दिनै डिग्री फरायनानै दं बावहाय गासै ओनसोलनि बावहाय गुबुन गुबुन हारि माहारिया बावहाय फरायो बर' मिडियाम बेकग्राउन्ड एसामिस मिडियाम बेकग्राउन्ड आरो बेबादिनो बेवहाय जिखिनि बिथांमोना गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो जुजिगासिनो दं आरो नाजागासिनो दङ आरो दिनै बेवहाय मोनसे बाथ्राया बेसो जे जोंनि दक्षिण बिजनि डिग्री कलेजा दिनैसिमबो बियो सरकारि कलेज नङा बियो भेन्सार कलेज आरो बिनिखायनो बिथांमोननि जानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर रेकर्ड बादियै बावहाय निट बेसिसखौ नायनानै बे डिग्री कलेजा प्रभिन्सियेलाइज कलेज जाहाथे उनाव जालांनांगौ बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जोङो बिथांमोननि जानानै जों दाबि लाखिलांगोन मानोना ओनसोलखौ नायनानै दिनैहाय जि एनरलमेन्ट आरो फरायसाफ्रा जि गोजौ थाखोनि सोलोंथाइ डिग्री फरायनो मोननांगौ बिनि गासै सुजुग सुबिदाखौ नायोब्ला जोङो दिनैहाय बेवहाय जोबोद गोनांथार होननानै जों सानो दा बिनिखायनो फैबाय थानाय समाव बेवहाय बेसेबां फरायसा बिथांमोना खस्थ' खालामनानै फोरोंनाय जे फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनहा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावो आरो इयुन समाव जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन बे कलेजखौ सरकारा नोजोर बोनानै फाहामलाङो आरो सहाय खालामलाङो बेखौबो जोङो दिनै नोंथांमोननि जानानै बे फ्रेसार्स डेआव जोङो खावलायबाय मानोना बेवहाय डिग्री कलेज जानांगौनि गोनांथिया जोबोद गोनांथार होननानै दिनैनि फरायसाफोरनि मुं थिसननायजों आरो बेवहाय नुजाथिनाय गासैबो ओनसोलनि सानसुमैफोर आरो बयबो गोरों सुबुंफ्रा दिनैनि गेजेराव दिनैनि समाव जों बे जायगायाव जाहाथे बेबादि मोनसे मोजां डिग्री कलेजआ अरायसम प्रभिन्सियेलाइज लेभेलसिम सहैनो हाथों बेखौबो जों आसा खालामो आरो फरायसाफोरा जाहाथे गोग्गो सोलोंथाइ लानानै डिग्री फरायनानै समाजनि जौगानाय आरो बायदि समाज बेरेखानि हेंथायै गसंथानो हालाङो आरो साफा साफा जाहाथे राफोद सुबुं धोन जानो हायो बिनि थाखाय जोङो दिनै बे फ्रेशमेन ससियेल डेनि दारै दुलाराय बर' फरायसा आफादा गासै फरायसा फोलेरखौ फरायसा माहारिखौ जोङो खावलायो फैबाय थानाय समाव 6.3आव बे कलेजआ प्रभिन्सियेलाइज जागोन होनना फोरमायदों दिनैनि समाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि गोरोबथानि सागान होनाय मोनसे आफाद हिसाबै जोङो दाबि खालामो जे बे जि दफा 6.3 भेन्सार कलेज बा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि बेखौ सरकारा मावगासिनो दङ जेरै जि डिग्री कलेजखौ लाग्रोबाय आरो उननि बाखि थालांनाय जि कलेज जेरैहाय दक्षिण बिजनि डिग्री कलेज दङ बेबायदि गासैखौबो जाहाथे फारि फारि सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामलाङो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे दाबिखौ लानानै नारसिननायखौ जों खम खालामाखै आरो बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारनि सायाव जों आरोबाव गोख्रोङै नारसिनगोन मानो होनबा बेवहाय माखासे सैथोथा दङ आरो बे सैथोखौ लानानै दिनै जोङो जिहेतु बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसखौ खालामनांगौ होननानै जों दाबि देखायदों आरो बियो दिनै दक्षिण बिजनि डिग्री कलेजाव बे मोगथां महर मोनगोनखौ जों मिजिंथियो बेयाव कलेजनि गोबां डेभेलपमेन्टनि बिल्डिं कनस्ट्राक्सन नांगौ होननानै फोरमायदों मा फोरमायगोन गभर्नमेन्टसिम माबा खावलायगोन नामा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर बोनानै खावलायनो लुबैयो दिनै गोबां भेन्सार स्कुलनि गेजेराव दक्षिण बिजनि डिग्री कलेजा मोनसे ओरैबायदि जायगायाव दं जाय जायगायाव गोबां फरायसाया मुं थिसनो बिनि थाखाय दिनै क्लासरुमखौ नायोबा 100 फरायसाया मोनसे क्लासरुमाव जिरायनानै क्लास खालामजाया आरो बिनि थाखाय बेबादि दक्षिण बिजनि डिग्री कलेजा भेन्सारब्लाबो बावहाय सरकारा ओरैबायदि अनसुंथाइ हरो जाहाथे क्लासरुम फेहेरनायनि थाखाय आरो बिथांमोननि लाइब्रेरिखौ मोजाङै बेबस्था खालामनानै होनांगौनि थाखाय दिनै जि बेबस्था बिथांमोना गासिबो आबादारि न'खरनिफ्राय बे कलेजाव फैयो आरो बिनिखायनो बे गोहोखौ जों फेहेरनानै होनांगौ जाहाथे बिथांमोना बावहाय सोलोंथाइनि जे गियाननि फुंखाखौ फेहेरनानै लानो हायो बिनि थाखाय सरकारा जाहाथे नोजोर बोनानै क्लासरुमनि गोनांथि लाइब्रेरिनि गोनांथि बेखौ नोजोर बोनानै जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव खामानि मावगोन होननानै जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों बिनि कलेजनि जानानै दाबि दैखाङो जिहेतु थांलाय फैलाय कमिउनिकेसन लामायाबो जोबोद गाज्रिथार मा फोरमायगोन दा बेबो मोनसे दिनैनि समाव जोङो नोजोर बोनो हायो जे दक्षिण बिजनि डिग्री कलेज बियो जेबादि मोनसे आनन्द बाजारनि खाथियाव थानाय आरो गबरदनानिफ्राय फैनाय जि लामा मोनसे बेबो बायजोबनाय आरो कलेजनिफ्राय जे आनन्द बाजारजों फैनानै कलेजजों फैनाय लामाया बियो माने माबासिम थाङो सरुपेटासिम थाङो दा बे लामायाबो दिनैहाय माने मोजां नङा दा बिनि थाखाय सरकारा बेफोर गासिबो थासारिखौ फरायसाफोरनि गाहामनि थाखाय माबा मोनसे सिन्था खालायनानै मोजां लामा बानायनानै होनांगौ जों बेखौ नोजोर बोयो आरो बिनि सायाव जों निस्सय सरकारखौ जोङो बेफोर नोजोरखौ बोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों नारसिनगोन